पारानि बो लाइफां पारानि काइसानोलाय आं बासामाया बान्जिनो ठीक गहल खाजिरो टंखा दालाय बगबुरनि फिगा बेरिंटि दे हिंगा मोगथाइथिनोखाय मोगथाइथेरना बेरिंटिनोखाय बेगदैथ'ना याथयो इद खागै बगंगो सेंगा मिले पेर लासिंगा मिले फायदाथम आई फुकासे बंनो आछे याथिनाके फायो याके पारना रखे गामके किसिपसिप हेमरक टामा बरसनो सारुसे हिंगाला बग फायानि ताका परिस्कारनि मातंगा पाइतंनाय ते बगानो गुरु माहिनाय आनी देहरो गाम दो परिस्कार बिले हाराय दरो बुंनायना आस्काय फायादं ठीक खाने बुंना याखि न फैगादि कलिंनाय फिने कामले माइखिरा ससिनिसे मा बोला बेले सुंजा नोंसो जे खैफों खायसिदि हांपा हामबसिदि आसुदी ओंखा जे फंखा आसुदी गामखा सुरो जी नो आरो फेकाबा चिन्ता खेननाया जे खाबा हामनाया नो आरो फेका चिन्ता सुरोब्रा इ ओंखा तामा ओंजा सो लिलां फालां ओंजा उतेर नान जन मोनसे मानो गमैबो खाले थांगा तालाय नों सिदि खिबा हामबसिदि जे हामजासिदि जे खिफों चुख तगरा आग सिकरे ना तारु दिबो महदेव निरुगि सिगां न इतंगो बनो नों खागय हे मन्दिर बातो मागुरनाय रांरोबो किसामि सारे मारनाय फिले रांरोबो किसामि सा मारनाय चिन्ता खायनाया दाक्ति हामनायसै नों दाखि सानामसिदि खरा गले जिकरि जा जो बा महदेव नगो बनो माइरो गाम फिसारिया ना सारो जा मासे साजा माया बासा माइ टाइम बेखनायदि बासारो दु कलि जागो थुमाया हरबो गाबो वाइसौ सुगाय बासारो हेमना नायखेबो हेमाया दंगो वाइसौ सुगाय बोरिलाय बिया नाय थमाबे लागे फिसेफार खाब्रेनो आखाय दा खसिदाय मातानि इच्छा से तंगरा आं कायसा जासिदि ता बुजु सानाय तंगरा स्काय बय बासागारा आं गनो ता रोगानो बा महदेव सामानि खामनो हेमदम खामा बासाय तंगरो तावाना दिनो गानर फेका वान ना yang तनो न ठीक के हमरे होलाय ओ ना साइके ताम बरो साकरि खाय आगो तो लगो ओ हाराम जातारो फाइके तंगरा एसपीयू रोक से खायो से बोनो या करे खाले थंगाय आं पेरलुस मानो बुरि नाय थमारो न आके पार खापले थांगयरो गाम खेरो हेमलाय नाय दिदो हेममा नायना आनि ककबाय आनि कक जीबनी ओंया संया लेके बोल फैमानी आनि बोरुगि थानि बाय 2 दिन 3 दिन के बरबा बासा मारनाय फुंनि नै सागय आखि टन फेलेयानो टन थकाय जाने दे नाय ओ हिनि रोक सामानि खाना गंकाय आखाय फायनाय फेका फेले ओ बयनि याथे दे हामनो हिनरो बासा के बनो याखारे खाले थेंदे खांकाय उनो आंबो नायजोंनि फायमाने तामा बां नंगो मासकाय सामा दंनाय साबिला आनला आइदो जों दे माया काम माखायो मटरो मुजोतो माखाला अब रांदे बानि सादि नाय तौखा थकायनानि क्या नायसिनाय गादि याले थैनायसि नायजा हा तामा देखा नाय गादि ए चालबो आइके खादो रा कपाल चाया नि नायरा सुरु की साहे मेरो की ससुरी नेरा अब या ने हरबे हेने गरा दो करो ने हमगा दे दो सुने नेरा सुरु माथि दसे माथि किलो ओइ हसि जबर सास्ति ओंखिया जबर सास्ति पन हमदैसे गग जेखि पन हमखाय ओंखापा बे थाले बक दर हिमानसिना ले दा सिंगो मोगथाइथि मासो लं खि सागै याजियान छना बगजा थालिच थबथया बरासि मारां मान खाचियो बरना ठेक कसरां नो खसारा टाटा मानि दखनाय गनो
내 달버섯이 도장나 빌래. 깡칼시보 깡칼 뭐 택가 사실은 다가 에스스 홀은 것에 가시 뭐나 야그라 파그라 이렇게 힘드네 뭐나 나게는 탕 수빈이 차이로 하나 우리만 뭐나 탕어야 오나라 그 모터리가는 햄 근데 빠져 사고 나니. 빠져 봐. 그야말로 딱하 딱해놓은 거라 뭐라 줄이야 줄이야 우정 파이 탕파이 우정 파이 우정 파이 탕기는 그래 마 보노 햄마카도는 Ase biya eng mas di mas kadang bile her phai mani. 유롱 소가 Kaya ko bile. 옹랑도 옹랑도. 옹랑이 시 비네 비니 종고 옹랑이야 비 옹랑이 비네 비니 종고 아이세. 안지도 뭐 뭐나 같은와 바사 말하는 체스타 그가 뭘 아닌 자야 시 보는 파게 사이 칸도 벙 아칸 틈세 너 고발 레스타 위에 그 보는 비니 세가 너 담배 칼에 너무 하면 승리 Pile. Senya mung sabaro. Bosa pumbine kong na bisnes ta Ano padi kaya pile. kipung boy no hamre hoja di pile. 아이 너 패 패게 봐 너저 기분 한날 진짜 당리 야 루비네 잖아 가샤 파이나이 보노 캬 나이 나이 나고 뭐 마콘 야 나이 너 캬 근데 나니 힘도 디가 안 도, 보노. 뭐 함나이 아니야 시다 또 상하노 또 Hamre na bile bo. 이 이제 그거 함나이, 뭐 함나이 근데 파이마 땡마 5 minutes later. Borne sadu katal phaja dina sadu jama katal na yeno. Ta no bodi na yang phule mani. Barajar bo gam de rugi rug de ha mangni. Hamya de ara pile. Boroni bo. Sido sibo sinia borone ungkha. Ang kya na gan. Na igara. 샤니 카리 빌라나 샤시나 빌레 Hemo pile. 아 딱래 아니 마카 아는 할보 시나이 딱래 부라 비포 까라슈까 오바 모델 지시지요 이모들 사두 정마 까tal 파이 mani hi. 마크로 꺄 푸노 가지 봐. 뜨네 안 마칸 푸니까 야프 마타이 찾아가 버텐 바 모데 알아 마칸 농야 할 쿠보 쿨룽야 약간 파이토기야 사두 몬토로 나이 리시 파이토기야 시네. 감데 오카 하미야데 오카 마칸 콩야 푸노 디바. 에헤 뜨니 푸망라 알아 오늘 긴 파지 사리로고 앞으로 푸노 ता नोंहा सोरुगी लायनायो ता बाइथिं माहां फुनुमिया या फुनुगि पिले 아스 줄레 푸고 사두 정만은 시니야 양 바이케 루기 수기니 베바 참아 자나 사디바 능 앙슬라 사나이빠 마칸데 내내 어시서 루비네 장난이 파캬 이모들 저리 푸는 대장 카이동 송이 탈이 싸와나 타마 페레 저거 호 사지 말라 하람자다 이모 사강이 알아 너 파준 하공나 시블레 뭐 मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है 아시간이야